हेलौ लोगोफोर आंनि चम्पा बिब्लङाव फिन खेबसे गासैखौबो बरायफिननाय थाबावबाय। नोंसोरो बे गथ'खौ नुखादोंना लोगोफोर? सानदों नामा नोंसोर बेरेजोदों? बेरेजोआखै। दिनै बे गथ'आ मा जादों मिन्थिबाय? थांनाय मोनायाव फैदों। नाथाय बे गथ'आ बिराद लोमजादों लोगोफोर। लोमजानानै मा जादों? नायदो गुस्थिया बेसेबांबा गिदिर आरो आथिङावबो दंबावो बेसेबांबा गिदिर बुनाय। दिनैहाय बेखौ जोङो माब्लाबाबो इगनर खालामनो नाङा। बेफोरबायदि जायो मालाबा समावहाय। मा इयो लोगोफोर? बेयो जाहैबाय लोगोफोर मेडिसिन रिएक्शन। माब्लाबा समावहाय खालि बाहेरावल' बेफोरबायदि एलार्जि जायो। बेफोरबायदि बुयो आथिं आखाइ मोदोम सोरनिबा मालाबा समाव मोदोम गंसे जायो। नाथाय बिराद डेन्जार बियो। मालाबा समाव मा जायो माने सिङावबो जायो। बबेबा मुलिया एक्सपायरि डेट थांनाय एबा गोबाव सम जाबाय एबा माब्लाबा समावहाय माने एन्टिबायटिक बांसिन फ्राय एन्टिबायटिकआनो जायो। बिसोरबो होनदों फेन्सिथाना माबा मुलि दौदोंमोन होनदों। एक्जेक्टखौ आं गोसोआव गैला। नाथाय बे एन्टिबायटिकआ बेफोरबायदि खालामो माब्लाबा समाव। बेनिखायनो मा खालामनांगौ लोगोफोर? दिनै जोङो उन्दै गथ'फोरखौहाय जुदि मुलि दौदोंब्ला जोङो गथ'फोरखौहाय दान्दिसे नायनांगौ। मुलि दौखांनायनि उनावहाय जोङो गथ'फोरखौहाय नेथारनांगौ। मानो होनोब्ला जोङो गथ'फ्रा माब्लाबा समाव मा जायो एसे एनै लोमजायोब्ला मुलि दौनाय लोगो लोगो गेलेयो खारो बेफोरबायदिनो गेलेलाबायो। नाथाय जोङो गथ'फोरखौहाय खाथियाव लानानै जोङो दान्दिसेखौ नेथारनांगौ। माब्लाबा समाव मा जायो आन्दासानो मोना। गेलेनायजोंहाय एलार्जि जादों ना मुलिजोंहाय जादों बेफोरबायदि जायो। स' जोङो बेनिखायनो गोरलैफोरखौहाय गथ'फोरखौ बिराद नायनांगौ बिराद हुसियार। नायदो बे गथ'आबो मैया बेलासि सानावहाय दौदोंनो। ओमफ्राय बेफोरबायदिनो आथिङावहाय एसे बुखादोंमोन। माने आथिंफ्रावल' जानायखाय बारा खेल खालामाखै आरो लोमजाबावनायखाय मा जादों बिमाया आरोबाव माने फार्मासिनि लायनायनि एसे गोबाव जाबायमोन होनदों मुलिया। दौबावबाय नेक्स्टआव ओमफ्राय गुस्थियानो बेसेबांबा गिदिर बुबाय। नायदो बेसेबां दुखुनि बाथ्रा लोगोफोर। आरो दा गथ'आ मा जादों नायदो। दा जानो हाया ओंखामफोरखौबो जानो हाया बेसेबांबा गिदिर ओमफ्राय मानोबो मानस्लु सास्लु मोनो बेफोरबायदि जायोब्ला। थेंगर बियो खालि बाहेरायावल' नङाबा बाहेरायावल' जादों नङाब्ला मा जायो लोगो लोगो गोदोनाफ्रानो बुथेगोन। ओरैहाय बिराद गिदिर एलार्जि जायो खायफानिया। ओमफ्राय बेखौ सोखानो थाखाय सम नांगौ। इमिडियेट डक्टरनाव लाबोनांगौ। नङाब्ला हयथ' हां मोनाब्ला गोदोना सिङाव जुदि बुथेयोब्ला गथ'आ मा जागोन हां लानो हानाय नङा। निस्सय बियो माबा मोनसे प्रब्लेम गिदिर जागोन। हां लानो हायाब्ला गथ'फ्रा डेन्जाराव जायो। गेदेरफ्रानो होन उन्दै गथ'आनो होन एबा गेदेरफ्रानो होन माने मेडिसिन रिएक्शना बिराद डेन्जारास लोगोफोर। माने लोगो लोगो हयथ' जिउबो गोमानो हागौ बेफोरबायदि रिएक्शन जानानैहाय। एलार्जिक रिएक्शन एनाफिलेक्टिक रिएक्शनबो होनो। माने बांद्राय बिदि एलार्जि गिदिर जायोब्ला बे गोदोना सिंफ्राबो बुथेयो मोदोम गंसे जाजोबो। स' बे गथ'नि बाहेरायावल' जादों। बेनिखायनो माने दिनैहाय गथ'आ हां लानो हादों एबा रायज्लायनो हादों। नङाब्ला सिङावबो जायो लोगोफोर। बेनिखायनो जोङो बिराद खेल लानो गोनां। गथ'फोरखौहाय मुलि दौवोब्ला हुसियार बिमा बिफाफ्रा दौनानैहाय जोङो हगारलाबायनो नाङा। आरो बे मुलियाखौ बिमा बिफाया खेल लानांगौ। बबे मुलिया लोंनानैहाय बबे मुलिखौ दौनानैहाय रिएक्शन जादों बे मुलिखौ माब्लाबाबो बाहायफिननो नाङा। आरो डक्टरनोबो खोन्थानानै लानांगौ जे बे बेफोरबायदि मुलिखौ दौनायनि थाखायहाय बिदि रिएक्शन जादोंमोन। एबा जुदि बावोब्ला माने बथलफोरखौनो लानानै डक्टरनो देखायनांगौ। होमब्ला डक्टरफ्रा माने दस्रा मुलि हरगोन आरो। ओमफ्राय आरो बिसोरो आन्दाज खालामनो थिनगोन। बेफोरबायदि जायो लोगोफोर। नायदो माने बिसिबां रिस्कि। बेनिखायनो माने जुदि बेफोरबायदि जादोंब्ला लोगो लोगो दानगारनायनि डक्टरफ्रा मुलि होयो। डक्टरनावहाय लाबोनांगौ आरोखि। बेफोरबायदिनो लोगोफोर। स' दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर। गाव गावनि फिसाफोरखौ खेल लादो जायफ्रा गथ' दं आरो जायफ्रानाखि मुलि लोंदों लोमजादों बिसोरबो खेल ला। गोरलैफोरनावल' जाया बे गिदिरफोरनावबो जायो। बेनिखायनो आं दिनैहाय खोन्थानाय जाबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर। गोदान नायदोंब्ला साबस्क्राइब खालामदो। हामबायसै आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय।